खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे चेनेलावहाय गुबुन मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौहाय बरायनाय थाबाय ओमफ्रायहाय दिनैहाय जोङो बोराय बुरै जिरायदों नै नोंथांमोनजोंसो ओरैनो मा होनो मोजां गाज्रि रायज्लायलायनो होननानैहाय बे भिडिअखौ बानायनाय जादों थ' गोबांनो बेफोरबायदि लाइफआव आप्स एन्ड डाउनाथ' थाङो थ' बेफोरनि गेजेरावबो जोङो अलवेज जों माबोरै मोजां थानो हानाय जों माबोरै खुसि थानो हानाय बेखौ जों चेष्टा खालामनांगौ जों नागिरनांगौ थ' रावबो रावनिबो खुसिखौहाय होआ खुसियाखौहाय जों गाव गावसो नागिरनानै लानांगौ जायो थ' बिनि जुनैनो नोंथांमोनजोंहाय आरोबावनो मोनसे बे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोनजों रायज्लायनो फैबाय थ' बेनो जाहैबाय जे बावैसोनो आंनि सिजारियान सेक्सन माने बेबी डेलिभारि जाबाय थ' सिजारियान सेक्सननि द्वारैहाय थ' गोबां दुखु खस्थ' माबादि जाबोखो आंनि लाइफआवहाय थ' बे एक्सपिरियेन्सखौनो नोंथांमोनजोंहाय आङो खिसे शेयार खालामनो सानबाय खारन बे आंनि जिबनावबा नङा जायफ्रा अलरेडि बिमा जाखाबाय बिसोरथ' बिमा सासे बिमायासो सासे गुबुन बिमानि दाहाखौ बुजिनो हायो थ' आं बेखौहाय गोबांनि कमेन्ट्सफोरनि गेजेरजोंहाय आंनो मेन्टेलि सापर्ट हरनायावबो आं बुजिदों जे सासे बिमायासो सासे बिमानि दाहाखौ बुजिनो हायो थ' बेबादिनो नोंथांमोनजोंहायबो आरोबावनो आंबो जिहेतु आं सासे बिमा जाबाय गुबुन जानो फैगौ जायफ्रा माने जानो थांगासिनो दङ बिमा बिसोरनि थाखायहाय मा आङो माने इजि बानायना होनो हायो मबे जिनिसखौहाय बुजियै बुस्थुखौहाय आङो बुजायनो हायो बा माबा मोनसे जुदि आंनि द्वारैहाय आं हेल्प होनो हायोब्ला साननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों थ' नोंथांमोनजों बेखौनो नुदों दाख्लैनिफ्राय गोबां कमेन्ट माने आब' आंनाबो 4 मान्थ आंनो सोरबा दाना 7 मान्थ बोरै नर्मेला साबसिन ना सिजारा साबसिन एसे हेल्थ वर्कार मा बुंनो सानो नोंलाय नर्मेला साबसिन ना उदै हाख'नाया साबसिन नर्मेला साबसिन ना सिजारिया साबसिन होननानै बुङोब्ला थ' अलवेज आं सासे हेल्थ वार्कार हिसाबैहाय गोबां मा होनो बिसय थायो थ' बे बिसयफोरनि गेजेरावहायनो आङो बुङो जाहैबाय मोननैनिबो माने मोजां बेनिफिटबो दङ माने बिनि माबाबो दङ आरो एडभान्टेज डिसएडभान्टेज गासैबो दङ थ' बेनो जाहैबाय नर्माल डेलिभारिया खिन्थु एक्चुअली बेस्ट मोजांसिन आरो जुदि कमप्लिकेशन बा कोनो किछु दिनै रिस्क फैक्टर जुदि थायाब्ला बिमानि देहायाव आरो बेबिनि देहायावहाय जुदि प्रब्लेम थायाब्ला जेब्ला प्रेगनेन्सि थायो बे प्रेगनेन्सिनि समावहाय आरोना थ' बिमानि देहायावबो गोबां रोखोम प्रब्लेम जायो जेमन नै खायफाने जेमन मा होनो समय जानायनि सिगांनो 6.5 months 6 months 7 monthफ्रावबो बेफोरबायदि गोबांनो लो बार्थ वेट बेबी बा प्रिटार्म डेलिभारि जानायखौहाय नुनो मोनो थ' बेफोरबायदि केसावहाय अनेक समय नर्माल जायाबो जानो हागौ मानो होननानै बुङोब्ला खायफाने ओरैबायदि जायो आरोना थ' जोंनि हिन्जावफोरनि जे गोरबो बे गोरबोनि सिङावहायनो गथ'आ थायो थ' गथ'आ जे जायगायाव थायो गोरबोआवनो थायो थ' गथ'आखौ मोनसे पातलानो मेमब्रेन होननानै बुङो दै माने ओरैबादि बियो मोनसे पातलानो बेखौ मा होननाय बड'आवहाय आं मिथिले बड'आवहाय खिन्थु बेखौहाय मेमब्रेन होननानै बुङो बे मेमब्रेननि सिङावहाय दै थायो बे दैयावहायनो गथ'आ फ्लटिं जाबाय थायो आरो दैयावहाय फिसाया जेमन सुइमिं खालामोना बेबायदि सुइमिं खालामबाय थायो आरोना थ' बे दैया गोबां समावहाय अचानकनो बे दैफ्रा बायनानै थाङो बे डिउ टु इनफेक्शननि गुनैबो जानो हागौ बा नोंने कोनो हयथ' नोङो ट्राभेल खालामबाय बे ट्राभेल खालामनायनि जुनैबो जानो हागौ स्पेशली मेनलि मा होनो हेभि नोङो हेभि खामानि खायफाफोरने ओरैबायदि जायोना न'खराव रावबो थाया बा खायफाने ओरैबायदि जायो फेमिलियावहाय गासैबोथ' समान जाया खायफाने फेमिलियावहाय माने बिहामजोफोरखौहाय बिरादनो खामानि मावहोजोग्रा माने बुंनो थाङोब्ला माने इनलसफ्रा माने सापर्टिभ नङा बा खायफाने न'आवहाय रावबो गैया बेफोरबायदि कन्डिशनावहाय दिनै बिरादनो गाहायफ्राव जिरायनानैहाय न'
मुचिनायनो हेभि खामानि मावनाय बेफोरबादि जिनिसफोरा माने जायो आरोना तो बेफोरबादि कन्डिशनावहाय अनेक समय नर्माल डेलिभारि जायाबो जायो माने सिजारावहाय थांनांगौ मानोना सडेनलि जुदि बे दैया बायनानै होयोब्ला दैयाथ' रानोब्ला फिसाया बेवहाय हां लानो खस्थ' जायो प्लास फिसाया माने जेब्ला दैया रानजोब्बाय फिसाया श्वास खस्थ' माने हां खस्थ' जानानैहाय फिसाया बेबादिनो थैनो गोनांबो जायो अनेक समावहाय तो बेबादि केसावहाय नर्माल डेलिभारिया पसिबलबो जाया आरो बोरैबाला ओरैबादिबो जायो गोरलै जुदि प्रिटाम बेबिला बे नर्माल डेलिभारिबो माने सडेनलि कम आउट फैयो आरो तो बेफोरबादिबो जायो तो आंनि बुंनाया बेसो जे नर्माल डेलिभारिया एक्चुअली बेयो नेचारेल ना बे नेचारेल जेखौहाय माने गड गिफ्ट होननानै बुङो नर्माल डेलिभारिखौहाय जानायनि उनावहायनो एक्चुअली फिमेल जे पेल्भिस हौवाफोरनि सिंनि जे बेगें बे बनाखौ अलग माने गुबुन रखम बानायनाय जायो इसोरानो बेखौ सोरजिनानै हरखादों आरोना जोंनि फोथायनाय बादिब्ला माने जों मानसियाथ' जों इसोर दं होननानै जों फोथायो नालाय तो बेनिखायनो आरोना जों हौवाफोरनि बे सिंनि जे बेगें बे बेगेंखौ आलादा रखम स्ट्राक्चार बानायनानै हरनाय जायो आरो हिन्जावफोरनि बे सिंनि बेगेंखौ आलादा रखम स्ट्राक्चार बानायनानै हरनाय जायो मानोना होननानै बुङोब्ला हिन्जावफोरनि बे सिंनि जे बेगें बे बेगेंआ अलरेडि जोनोमनिफ्रायनो माने बियो उन जेनेरेशनाव उनाव समावहाय थांनानै आरो बे सासे गथ'खौ जे जोनोम होनांगौ बे जोनोम होनायनि उनाव अलरेडि स्ट्राक्चार थाखायो बियो आरोना तो समय जानायजों लोगोसेनो जेब्ला डेलिभारिनि प्रेगनेन्सिनि समा जेसेनो बांलाङो डेलिभारि जानायनि सम खाथि सब्ला बियो अट'मेटिकनो बे बेगेंफ्रा बियो रुइनानैहाय बियो मा होनो बेबिखौहाय जोनोम होनायनि थाखाय बे बेगेंफ्रा हारसिंनो लामा जालाङो आरोना किन्तु गोबां खस्थ' दङ बेनो जाहैबाय मानसिफ्रा दिनै गाबोन सिजारियान सेक्सनखौहाय प्रिपारेसन खालामो मानो थाखाय जे डेलिभारि जानाय समावहाय छाया होननानैहाय हा हां बन्द जाबायमोन नामा नोंना थैसिगौमोन बेखौहाय खिथागोन आं तो छाया होननानैहाय सिजारियान सेक्सनखौ मानसिफ्रा प्रिपेयार खालामो किन्तु जेब्ला सिजार खालामो जेब्ला सार्जारि खालामो बे समावबानोसो नोंने मा होनो नोंखौहाय जिहेतु एनास्थेसिया माने बेहुश खालामनानै होनाय जायो तो खालामनाय जायो तो बेनि जुनैनो बे समावबानो सानाय नङा किन्तु बिनि उनावहाय नोंनि सानाय बिसआ बिरादनो बियो खस्थ' आरो गोबाव समबो लायो मानो होननानै बुङोब्ला नोंने जेरावहाय नर्माल डेलिभारियावहायबो फार्स्ट बेबी बा सेकेंड बेबीनि खेथ्रयावहाय मा होनो हाचिनाय जायो प्राइवेट पार्टखौहाय हाचिनाय जायो तो मा होनो हाचियाब्लाबोनो बेबीनि एकर्डिं टु बेबीनि साइज खर'आ जिहेतु हार्ड जायोना तो बे खर'आ हार्डबो जायो प्लास गेदेर जायो तो बेखौहाय नाहानायनि गुनैहाय लामाया स्पेसा जेब्ला इनाफ साफिसियेन्ट जाया तो बेखौहाय प्राइवेट पार्टनाखौ हाचिनाय जायो तो हाचिनानै स्टिच होयोब्लाबोनो प्राइवेट पार्टनावहाय जेबादि हाचिनाय जायो तो बेवहाय एक्सटार्नाल मा होनो टिस्युफ्रा बांसिन थानायनि जुनै बेयो गोख्रैनो हिल जानायावबो सापर्टिभसिन जायो किन्तु सिजारियान सेक्सनाव बेनो जाहैबाय नोंने सिजारियान सेक्सनावहाय गोबां लेयारखौ हाचिनाय जायो उदैयावहायथ' गोबां लेयार थायो तो बे लेयारफोरखौ हाचिनायनि गुनै नोंने स्टिचाबो बार नोङो सिङावनिफ्रायनो होबोनाय जायो तो बेफोरबादिनो सिङावनि गारायफ्रा हामनो थाखायहाय समय लायो बायरावनि गाराया हामब्लाबोनो सिङावनि गाराया हामनोहाय दिरि नाङो आरोना तो बेवहाय माने सिङावहाय मा जालांदों जालाङा बेखौबो नुवा ओमफ्रायहाय नर्माल डेलिभारियावहाय आं सानो जे मोजांसिन होननानैहाय तो खोथाया बुङोब्ला माने मोनसे कुइसननि एन्सारानो गोलाव जालाङो मानो होननानै बुङोब्ला मेडिकेल टार्म बा मेडिकेल जिखुनु टार्मिनोलजिखौहाय जेब्ला आं बुजायनो बा जों बुजायनो थाङो तो गोबाङानो हयथ'बा एजुकेटेड नङा जायफ्रा नोंथांमोना नायदोंना आंखौहाय अनसायग्रा आंखौ मोजां मोनग्रा भिउवार्सफोर नोंथांमोना गासैबो जे एजुकेटेड बा गोरों जानाय बेखौ आं एक्सपेक्ट खालामनो हाया हयथ'बा गोबाङानो जायफ्रा गामि सिङावहायनि गोबां आब'मोन आगैमोन दङ जायफ्रा
हेल्पफुल भिडिअ जानाय होननानैहाय बे भिडिअखौ नायनो फैदों तो साफ्रोमनि थाखायबो बुजिनांगौ होननानैहाय आङो गोरलै गोरलै जिनिसफोरखौबो आङो एक्सप्लेन खालामनो सानो बिनि जुनैनो भिडिअ गोलाव जालाङो आरोना ओमफ्रायहाय मा सोंदोंमोन नोङो दहाय दानिसो सिगां उदै हासिनाय समाव बेबी बार्थ जाहाङाव अच्छा थैसिगौमोन नामा माने आंनिथ' ओरैनोबो आंनि हार्टनावहाय प्रब्लेम जादोंमोन नोंथांमोनखौहाय बे भिडिअनि गेजेरजोंहायबो आंनि हौवाया आंनि हासबेन्डआ नोंथांमोननोहाय फोरमायखाबाय गोबां समावहाय तो बेनो जाहैबाय आंनि हार्टनि प्रब्लेमा माने बेबी जानायनिफ्राय माने 2 मास 2 मान्थ्स सिगांनिफ्राय बेबीनि बार्थ डेलिभारि जानायनि 2 मान्थ्स सिगांनिफ्रायनो माने बिरादनो हार्टनि प्रब्लेम जाबाय थादों तो सानफ्रोमबो आंनि हार्टनि प्रब्लेम माने आं हां लानो खस्थ' जासैमोन तो आं हां लानो खस्थ' जायो माने आंनि बेबियाबो हां लानो खस्थ' जायो खारन बिमा आरो फिसा गासैबो बिमानिफ्रायनो फिसाया गासैबो साप्लाइ माने मोनो नालाय हां लानायनिफ्राय लानानै गासैबो निउट्रिसन गासैबो निउट्रिशियस गासैखौबो फिसाया बिमानिफ्रायनो मोनो तो बेफोरबायदि आंनि खस्थ' आंनि हां लानो खस्थ' जायोमोन आंनि बेबिनिबो हां लानो खस्थ' जायोमोन तो बेफोरबायदि जानायनि जुनैनो दिनै दानस'वालाबो आंनि बेबियाखौहाय थाबैनो डक्टरजोंहाय रायज्लायनानैहाय बेफोरबायदि सि सेक्सन माने सिजारियान खालामनाय जादों सार्जारि खालामनाय जादों तो आं बेनो आरो हार्टनि प्रब्लेम दंखायोमोन नालाय जेब्ला सिजार खालामदों सिजार खालामबाय थानाय समावहाय आंनि अचानकसे आं नायबाय थाखादोंमोन जेमन मनिटर होननानै बुङोब्ला नोंथांमोना हयथ' बुजिनाय नङा खायफाफ्रा जायफ्रा एजुकेटेड जायफ्रा वेल एजुकेटेड नोंथांमोना बुजिनाय जे मनिटर थायो मोनसे जेब्लायबो अपारेशन मा खालामोब्ला मनिटरावहाय अबजार्भ खालामबाय थायो आरोना डक्टर नार्स गासैबो मिलायनानैहाय जे बि मानसिने जायखौ सार्जारि खालामदों बिनि ब्लाड प्रेसार बिनि पाल्स रेट बिनि गासैबो माने इसिजिफोरखौहाय माने अलवेज स्टाडि खालामबाय थायो आरोना बेसेबां खारदों बेसेबां खारना तो बेबायदिनो आंबोनो गावनि सार्जारि खालामनाय समाव जिहेतु मा होनो सिजारियान सेक्सनावहाय पुरा जेनेरेल एनास्थेसिया होनाय जाया पार्शियेल इबान होनाय जायो तो बिनि जुनैनो आंबो जिहेतु आं कनसियासमोन ना आं बुजिदोंमोन आं मिथिदोंमोन बे गोजौनिफ्राय आं गाथेनबो हसाव दंमोन गोजौआजोंहाय तो बिनि जुनैनो आंबो मनिटरावहाय आं अबजार्भ खालामबाय थादोंमोन गावनोनो आंनि देहाफ्रा बबेसिम मारै साथोदों साथोआ तो अचानक से ना आंनि हार्ट रेटना फल जाबायमोन ओमफ्रायहाय आङो माने बिरादनो ब्लर माने खोमसि नुजोबनानैहाय आङो खर' गिदिंजोबबाय ओमफ्रायहाय आंनि हाङा बन्द जाबोबाय बेखौहाय आङो फिल खालामदों आरो मनिटराव नुदों जाहैबाय आंनि हार्ट रेटना बिरादनो डाउन जाबोबाय थादों आरोना 50 40 45 30 बिदि थांदों आरो ओमफ्रायहाय आं डक्टरखौ बुंबाय डक्टर आं हाले आङो हाङा बन्द जाबाय होननानै आङो हाङा बन्द जादोंसै होननानै ओमफ्रायहाय हाखु दाखुनो बिसोरो माने माबानानैहाय इन्जेक्सन मा होननानै बिसोरो लास्टावहाय बिसोरो अक्सिजेन माखौलाय सालायगासिनो थादोंमोन अक्सिजेनफोरखौ बारायबाय इन्जेक्सन होबाय बेफोरबादिजोंहाय उनावहाय लास्टावहाय आङो आंनि मा होनो हार्ट रेटना कम्फर्टेबल माने मोजां पजिशनावहाय फैफिनदों आरोना तो बेफोरबादि गोबां आपस एन्ड डाउन जायो माने आंथ' सानदोंमोन बोरैबा जानायसै नामा होननानैहाय खिन्थु इसोरनि अननाय गासैबो आरो माबायावबो जादोंमोन आरो इनफेक्सन जानानै एडमिट जाहैफिननायाव बै बिजि मा बिजिमोन बियो थुनायाव बाब्राबलाबायबायमोन तो बिरादनो बेफोरबादि हाई द'जनि जेब्ला माने एन्टिबाय'टिकफोरखौ होयोना तो गोबां समाव जायफ्रा नै आं बेखौनो बुंनो सानो दिनैहाय मोनसे बिसय जायफ्रा गोरलै आंनि बिनानावफोर बा जाय हक आंनि बयसआव देरसिन बिब' बिनानावफोर जायफ्रा बे नार्सिं लाइनावहाय दंमोन आरोना तो नोंथांमोननिसिम आंनो बेखौहाय मोनसे रायथिनाय आरोना तो
आं गोरों जानानै आं बुंनो फैयाखै खिन्थु आं बेखौनो इनफरमेशनखौ होनो सानो जे आंनि फरायनाय बा आंनि अभिगता आंनि एक्सपिरियेन्सजों लोगोसे नोंथांमोननो मोनसे बिषयखौ आं सब समय बुंनो गोसो जायो जे नार्स जायफ्रा नार्स बा डक्टर लाइनावहाय जायफ्रा नैबेफोरबायदि मेडिकेल लाइनावहाय मावो बिसोरनि थाखाय always नो हाई डजनि एन्टिबायटिकफोरखौहाय विदाउट स्किन टेस्ट माने विदाउट स्किनावहाय टेस्ट खालामग्रोआ मुङा माब्लाबाबो जोङो डाइरेक्टलि पेशेन्टनोहाय जोङो होनो नाङा बेफोरखौहाय शुधु मात्र आङो जायफ्रा मेडिकेल लाइनाव मावो बिसोरनि थाखाय नङा पाब्लिकफ्राबो बेखौ मिथिनानै ला जे हाई डजनि एन्टिबायटिक जेखुनु एन्टिबायटिक नट अनलि हाई डजनि माने एन्टिबायटिक होननानै बुङोब्लानो एन्टिबायटिकखौहाय स्किन टेस्ट खालामग्रोनानैसो होनांगौ आरो जुदि विदाउट स्किन टेस्ट होआमाथिनो जुदि डाइरेक्टलि पुश खालामोब्ला गोबां समावहाय खायफाने बे ड्राग्सफोरजों बे एन्टिबायटिक बे मुलिफोरजोंहाय एलार्जिक रिएक्शन जायो बडियावहाय बडिनि इमिउन सिस्टेमा बे मा होनो बे ड्राग्सफोरखौहाय एलार्जि हिसाबैहाय माने मोनसे बेयो मा होनो माननाय सिथर माने बेखौहाय एन्टिजेन हिसाबै लायो आरोना एन्टिजेन हिसाबै जैनो बडिया नोंनि इमिउन सिस्टेमा बेखौहाय एन्टिजेन हिसाबै लाबाय थ' नोंनि बडियाव जे थानाय इमिउनिटि पावार ना इमिउनिटि पावार माने एन्टिबडि बे एन्टिबडिफ्रा बे ड्राग्सनि एगेन्स्टआव बिसोरो फाइट खालामनो सुरु जायो आरोना जै बे ड्राग्सखौहाय मोनसे एन्टिजेन हिसाबै लानानै एन्टिबडिफ्रा नोंनो फाइट खालामनो सुरु जाबाय नोंनि बडियावहाय माने साडेनलि बिराद गेदेर नोङो स्ट्रोक जानानैबो नों थैनो हागौ ओरैबादि कन्डिशनफोर जायो थ' बिनि जुनैनो माब्लाबाबो एन्टिबायटिक हाई डजनिफोरखौहाय माने डाइरेक्टलि स्किन टेस्ट खालामा होनो नाङा ओमफ्रायहाय आरो गोबां बेफोरबायदि एन्टिबायटिक दं जे एन्टिबायटिकफोरखौ डाइरेक्टलि मा होनो भेनावहाय होजाया आरोना डाइरेक्टलि जोंनि जे मोदोमनि रोदा थायो बे रोदाफ्रावहाय जुदि माने पुरा फर्सफुलि माने दान्दैजों जुदि सुयोब्ला खम समायावनो जुदि सुयोब्ला खिन्थु डाइरेक्टलि ब्रेनावहाय बियो स्ट्रोक खालामहैगोन थ' बेफोरबायदि जायो गोबां हाई डजनि एन्टिबायटिकफोरखौहाय स्ल'यैसो नाथाय सेलाइनजोंसो इनफ्युसनजोंसो बेफोरखौहाय होनांगौ थ' बेबादिनो किछु समायावहाय खायफाफ्रा ओरैबायदि जायोना खायफाफ्रा ट्रेनार थायो थ' आंथ' ओरैहाय आंनि देहाया माने मा होनो असुस्थ अबस्थायाव दं ओरैबायदि आं असुस्थ अबस्थायाव आं बिछानानिफ्राय जिखारनो हाया मा खालामदों मा खालामा बेफोरखौबो आं बुजिलायले ओरैबादि माने वर्स कन्डिशन जादोंमोन थ' बे समावहायनो साडेनलि फैनानैहाय आंखौहाय बेफोरबायदि इन्जेक्शन हठात करे बेफोरबायदि भेनावहाय इन्जेक्शन थुना होनायाव खर'आ बोरैबा जानानैहाय आङो आरो स्ट्रोक बादि जाबायमोन आरोना खुगा बन्द जाजोबनानै बेफोरबायदि रायनो हाया माने एट्राक खालामबायमोन आरो आंनि बेखौहाय एनाफाइलेक्टिक रिएक्शन होननानैहायबो बुङो मेडिकेल टार्मावहाय थ' बेफोरबायदि जाबायमोन थ' जाय हक माने लाइफआवथ' गोबां आपस एन्ड डाउन माने दुखु खस्थ'नि गेजेरजों जुजिनांगौ जायो थ' बेबादिनो आं साफ्रोमबो आबौमोन आगैमोन जायफ्रा नै दा नेक्स्ट प्रेगनेन्सि अबस्थायाव दं डेलिभारि जानो थांगासिनो दं नोंथांमोन साफ्रोमखौबो आं साहस जगायनो सानो जे गासैबो समजों लोगोसे गासैबो जालाङो खिन्थु बेनो आरो गावखौहाय एसे कनसियास थानांगौ दं ओमफ्रायहाय टाइमलि डक्टरजोंहाय मा होनो कन्टेक्ट खालामबाय था कनसाल्ट खालामबाय था आरो गावनि देहाफ्रावहाय एसे आन्दाज ला मानो होननानै बुङोब्ला गथ'आथ' गोरबोआव फैनायनि उनावहाय मास मोनब्रैनि उनावनिफ्रायनो मास मोनबा मोनब्रै बे गेजेरावहायनो 4.5 मासफोरनि गेजेरनिफ्रायनो गथ'आ माने गोरबोआवहाय जोनो सोमावनो सुरु हमो आरोना थ' बिमाया माब्रैबायदि आंनि फिसाया मोजांगौना नङा बेखौहाय आन्दाज मोनो थ' सारा दिनावहाय नोंनि बिसाया नोंनि गथ'आ 10 बार गाहाम सिमावदोंना सिमावाखै बेखौ थाल लाबाय था ओमफ्रायहाय जुदि गथ'आ मने करो सारा दिनावहाय नोंनि गथ'आ सोमावाखै
बेयो सिरि थादों बे समावहाय एसे कनसियास जानाया मोजां खाथिनि हेल्थ फेसिलिटि बा खाथियावहाय जे हस्पिटाल दं बे हस्पिटालफ्राव थांनानै इमिडियेटनो फिसानि हार्ट साउन्डखौ फिटल हार्ट साउन्डखौ नायनाया मोजां फिसानि हार्ट साउन्डखौहाय नायग्रा डपलार मा थायो डपलार बा स्टेथोस्कोपफोरजोंहाय फिटोस्कोपफोरजों खोनासंब्ला गथ'नि हार्ट साउन्डखौ खोनानो मोनो तो बेफोरजों नायजानाया मोजां ओरैबायदि नङा जे गथ'आ दिनै मावाखै गथ'आ दिनै थिमावाखै होमब्लाबो आङो माने मिथिया जे मा खालामनांगौ बेबायदि नङा दै खारन दिनै गाबोन गासैबो बिसयफोरखौहाय जोङो एसे कनसियास जानाया मोजां मानो होननानै बुङोब्ला नोंनि नांगौखौहाय रावबो गुबुना नोंनोहाय होफैनाय नङा खिन्थु नोंनाव जेब्ला गांनाय उखैनाय थानाय जों ओंखाम उखैयोब्ला गाङोब्ला जेरैबायदि जोङो माने जों जानो लोंनोहाय गावनोनो नागिरो ना तो थिग बेबादिनो खारन 9 मास गोरबोआवहाय गथ'खौ लानाया एसेबांबो इजि नङाना तो आंथ' 9 माससिम दिनै लानाङाखिसै गथ'खौहाय होमब्लाबोनो जे आंनि माने बे समनि जे स्ट्रागल बे स्ट्रागला बिराद कठिन जादों मानो होननानै बुङोब्ला आंथ' न'आव जिरायनानै थानो मोनाखै माने आंनि डिउटिबो थाबाय ओरैहाय तो बिनि जुनैनो डिउटिजों लोगोसे गथ'खौ गोरबोआव लानानै बेफोरबायदि डिउटि खालामनांबाय गोबां खस्थ' आरोना तो बेफोरबायदिनो गोबां आं नोंथांमोननोहाय शेयार खालामबावनाय गथ' जोनोम जानायनि उनावहाय नि जे पिरियड पिउपेरियाम पिरियड होननानै बुङो पस्टपार्टाम पिरियड होननानै बुङो तो बेयावहाय गोबांनो ब्लिडिं जानाय ओमफ्राय ब्लिडिंआ बेसेबां समसिम थायो ओमफ्राय गथ'नि आहार जानाय मानाय बेफोरबायदिखौहाय आङो नोंथांमोनजोंहाय गोबाङैनो शेयार खालामनांगौ दं नोंथांमोनजों आं नेक्स्ट भिडिअ'आवहाय आं लोगो लागोन दा आंनि बाबुआ गाबगासिनो दं नै आहार दौनांनोसै बेखौहाय तो दिनैनि बे भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नायसै आं आसा खालामदों आंनि बे भिडिअ'नि थाखाय नोंथांमोना गोबाङानो हेल्पफुल जागोन होननानैहाय गोजोन्थों।